सालिया आंखौ गारबाय आंखौ गारनानै सोरखौ लायो नायगोन आंबो आं मा होआखैमोन नांगौ बायदि जानांगौ जाबियो बेखौनो होथारोमोन आंहा माथो गाज्रि खामानि मावखो आं मा गोरोन्थि खामानि मावखो आंखौ नों बिदि खालामनो आं नों नङाबा थांना थानो हानाय नङा सना बे बुहुमाव नों मानो आंखौ बिदि खालामखो नों मानो आंखौ हारसिं गारनानै थांखो आंथ' नोंखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन नाथाय नोंसो मानो थगायलांखो आंखौ आइया अनला नों बेयावसो दङ आरो मानो गाबगासिनो नोंलाय माथो जादों नोंलाय माथो जादोंसो होनदों सालिया आंखौ ब्रेकआप खालामबाय मा नोंखौ गेन्द्रिया ब्रेकआप खालामबाय माब्लाथो ब्रेकआप खालामगोन नोंखौलाय मैया थांनाय हराव सालिया आरो आंखौ गाज्रि रायहरबावदों नोंलाय माथो बुंनानै लादोंमोन आं जेबोखौनो बुङाखै आरो आं अननानै बिखौ जेबोखौनो बुंखाया आरो रायखायाबो होमबालाय बोरैथो नोंखौ बेबायदि ब्रेकआप होनो हरखाबाय थारैनो माबा मोनसे जाहोन थाथारनांगोन अब्लासो नोंखौ ब्रेकआप होनो हागोन ना बिनि लोगो सासेया बुंहरदों गामि खाथिनि सोरबा आर्मिनो बेजोंनो सानफ्रोमबो फन रायलायो आरो बेजोंनो लोगो हमलायबाय थायोनो बेखौनो आङो नंगौना नङा होननानै सोंहरदोंमोन बेयावनो सान्स लानानै आंखौ माबा माबि बुंनानै ब्रेकआप होखाबाय सालिया साख्रि गोनां हौवा मोननायखाय आंखौ नागारलांबाय नायगोन नोंखौ सानसेबाबो घटनाया बेबायदिसो सालि गेन्द्रिखौ ओरैनो हगारथारनाङालै आं नोंनो मोनसे बुद्धि होनो हायो जुदि नोंनो बेखौ नांमारगौब्ला जुदि नोंनो बेखौ थार मोजां मोनोब्ला आं आरोबाव नोंजों जरा खालामफिनना होनो हागोन नोंनोलाय नांगौना नांला आं बे नङाबा थांनानै थानो हानाय नङा आंनो बेखौ नांथारगौ आं नोंनो मोनसे मोजां बुद्धिनि नों बेखौनो खालामदो माथो बुद्धि बुं माबार नों मा खालाम बिसोरनि लांगोनायाव माने बिसोरनि लामायाव सानफ्रोमबो नों खिग्रा खालामबाय था जेब्लासिम बियो नोंखौ आइ लाभ इउ बुंफिना अब्लासिम नों बेयावनो खिबाय था अब्लानो सालिया नोंखौ सानसेबाबो आइ लाभ इउ बुंनो गोनां जाफिनगोन आरो नोंखौ फिन लाफिनगोन नों बे बुद्धिखौनो खालामदो हामगोनालाय बिदि बुद्धिया बेबायदि मोजां बुद्धि नों जेरावबो मोननाय नङा नों बेखौनो खालामदो जेबो नङा दे मोजां जागोन आं नोंनो 100% गेरान्टि होदो नों सानफ्रोमबो जुदि खिबाय थायोब्ला बिसोरनि लामायाव बियो सानसेबाबो नोंखौ आइ लाभ इउ बुंफिनगोन आरो नोंबो हार मानिनो मोननाय नङा जेब्लासिम बियो आइ लाभ इउ बुङा अब्लासिम नोङो खिबाय थानांगोन दे होमबालाय बेखौनो खालामसै आरो आं बिसोरनि लामायाव मा समाव खिनांगोन नों बिसोरनि लामायाव सानफ्रोमबो सोरांस्रि फुं समाव खिबानो जाबाय जाहाथे फुङाव हासिब सिबबाथाय सानफ्रोमबो नोंनि खिखौ नुनो मोनो दे जागोन दे बेखौनो खालामसै आं सालि गेन्द्रि नों आंखौ गोसो थोनानै ब्रेकआप खालामग्रा नोंसानि लामायाव सानफ्रोमबो खिबाय थागोन आं बेयावनो नै खिनोसैबो आं सोरबासो नुगोन नामालै रावबो गैया दे रावबो गैयै समावनो खिना गालांनि आइदि दासो गोजोननाय मोनबाय खिनो मोननानै सालि आंखौ गोसोनानै गारग्रा नों सानफ्रोमबो आंनि खिखौनो फुङाव नायबाय था दिनै जाथ'बाय दे गाबोन फैलायगोन आं सोर खिना दोनदो बेयाव गेसावनो सोर पाप्पिनि हाबा जाखो बेलाय जोंहानि लामायावसो खिनो मोनबाय ना मैया गेन्द्रिया हाबा जानो थांनानै हराव बेयावसो खिना दोनबाय नामा थांस्लाब मोनैयाव आं लिंहरनानै सोंना नायथारनोसै गेन्द्रि ओरै फैलाय माबार माथो जालायखो आनै मानोथो हाखु दाखु लिंहरामोन माथो जालायखो माने नों बेखौ नुवाखै नामा नों हराव बेयाव खिना दोनदों नामा सोर गेसाव खिना दोनदो बेयावलाय आंलाय बेयाव मानो खिनांगौ जाखो आं माबा फाग्लि नामा पेप्सि लाबायनो सोर मेलेम गैयि माथा गरमा खिना दोनदो बेयावलाय बेबो जोंहानि लामायावसो खिनो मोनबाय दालाय सोरथो जावगारना गारगोन बेखौलाय गेन्द्रि नोंनो जावगारना गारदोलै बेखौ आं मुगैसोनायसो मोनबाय मा आं जावगारना गारनो फाग्लि जायाखै आं बेखौ गारनो मानसियाबा गावनि खिखौनो मुगैयो आरो मालानि खिखौ आं गारनो धोन गारनाङा बेयावनो थाथो सिमाफोरा जालांथो सिमाफोरालाय बहाथो एफा फुङाव जालाबायनो गामिनि मानसिफ्रा जोंहाखौसो गाज्रि सानलाय लांगोन लामायाव खिना लादों होननानै दा आंसो गारनांसिगोन मुगैसुगै सोर फाग्लायाथो खिना दोननांगौ बेयाव आंथ' मोननायबा बेखौ खिथुखौनो खावख्लाबसे हाख्लाबना हरगौमोन दिनै दरजा सेरावनो खिना दोननि र' सालि आंखौ गोसोनानै गारग्रा जोबथ'लायबाय दे दिनैबो आरो फैलायगोन